मिस्टार मैखोम नोंनि मबाइल नाम्बारखौ आङो फार्स्टआवनो होबाय। नैबेनो लोगोफोर बिनि मबाइल नाम्बारा। मैखोम मिस्टार मैखोम भाई, नोङो सोर साबेसेनि बिदि भिडिअ भाइराल खालामबाय थानो हा? नोंनाव मा मानसिनि मेलेम गैया नामा? नों बेफोरबायदि मालायनि माबाखौ ओरैनो नंबां जाबां बेफोरबायदि एडिटिं बानायनानै बा माबा मोनसे खालामनानै नोङो भिडिअ भाइराल खालामनो मोनाबा नोंनि गोसोआ मा गोजोना नामा? दम दंब्ला नोङो नोंनि बिमाजों थानाय नङाब्ला बिनानावफोर दंबा बिनानावजों थानाय भिडिअ बानायनानै नोङो भाइराल खालामनानै ला मिस्टार मैखोम, मिथिबाय? नोंनि फट'खौ आङो स्क्रिनाव होदों। नैबेनो रायजोफोर, ओरैबायदि मानसि बियो, ओरैबायदि मानसि मथा मथि रावखौबो सोरबा हारसाखौ सोरबा बांगालखौ बियो भाइराल खालामनो हाया दै। जोंनि बर' मानसिखौल' बियो भाइराल खालामनानै होयो। ओरैनो नंबां जाबां सोरनिबा बर' सिख्लानि फट' गांसे मोनबाथाय बियो ओरैबायदि भाइराल खालामगोन नोंथांमोना मिथिखायो। हिमांशु ब्लग बेखौबो बिथांखौ बिदिनो फट' इडिटिं खालाम बियो बै बारावसोमोन थांनाय बोसोराव बियो बेफोरबायदिनो भिडिअ आपल'ड खालामखांबाय। बेजों अनेकथा बिदिनो नांलायनायबो जाबाय मबाइलफोरावहाय। हिमांशुआबो रागा जोंदों आरो लोगोसे बेबो जोंनि इन्टारटेनमेन्ट भाई नैबेथ' बेखौ बिराद रागा जोंनानै दङ। इन्टारटेनमेन्टआदि बुंदोंमोन नोंखौहाय लकेसन नायनानै तामिलनाडुआव नांदों होननानैहाय, नाथाय नैबे बिथाङा नोंखौ डाइरेक्ट तामिलनाडुआव थांनानै नों मायाव मावदों? नों बै नालेंखर खुन्दुं बानायग्रा दा कम्पानियावनो मावनानै दंना? नोंनि उसुङाव थांनानै आङो भिडिअ बानायगोन, नोंनाव फन खालामगोन आङो, मिथिबाय भाई? ओरैबायदि आंहा पावार दङ नोंनि सायावहाय। दाखालि जानाय जाथायफोरखौथ' मिथिखायोना नोङो भाई? बांलादेशआव जानाय जाथायफोरखौ मिथिखायोना? बांलादेशआव जानाय जाथायखौथ' नों मिथिखायोना भाई? बांलादेशआवहाय मानसिखौनो बेदर गोदानानै संनानै जादों। बेबादिनो आं नोंनि हाराखौ तामिलनाडु गारबोनानैहाय मोदोमखौ लाबोनानै जोंनि आसामावहाय नोंनि बेदरखौ ओंख्रि संनानै सैमा अमाफोरनो रानना होगोन, मिथिबाय? आरो नोंखौ बेदर गोदानो थाखाय नैबे सिखाखौ आङो नोंनि नामाव लाबाय दै, नै मिथिबायना? आरो आं बे सिखाजोंनो नोंनि मोदोमखौ हाखा आङो ओंख्रि संनानै सैमा अमाफोरनो राननानै होगोन, मिथिबायना भाई? मिस्टार मैखोम, नोंदि आंखौ दिनै मोनायाव फन खालामनानै बुंहरदों, हा? आं मा एक्स एनटिभि नामा? आं एक्स एनटिभिबो नङा, जेबो नङा। आं सासे पाब्लिक खामानि मावनानै जाग्रासो भाई। हा, नोंनोथ' हायोमोन ना बेफोरबायदि नों अनेकथा बेलेग मानसिफोरखौबा नों भाइराल खालामनो हायो, बर' सिख्लाफोरखौबा नोङो भाइराल खालामनो हायो। बै जिथुनाखि मेन बिदिनो खारबोनाय बा खारलांनाय बेफोरखौ नोंबोथ' भाइराल खालामनानै लानो हायोना, भाइराल खालामनानै होनो हायो। अब्ला नोंनि चेनेला देरलांगोन। मोजां कन्टेन्ट बानाय, मोजां भिडिअ बानाय, अब्ला नोंखौ रायजो राजाफ्रा सापर्ट होगोन। बिदि खामानि मोजां मावबा सोर सापर्ट होआलासिनो थानो हानो? हा? आंबो सापर्ट होगोन नोंखौ। रायजो राजा गासिबो नोंखौ सापर्ट खालामगोन, नोंखौ मदद खालामगोन। आंखौ मा बुंहरदों बियो मोनायावहाय? नों एक्स एनटिभिबा नोङो बै गुवाहाटिफोराव खारलांनाय बर' रेन्डिफोरखौ मानो हमनो हायाखै नोङो होनना बुंहरदोंना? आं मा हमनोलै भाई? आंथ' सासे पाब्लिकसो। हमगासिनो दङ, मावगासिनो दङ इसोरबो। हा? नों मेगनजों नुनानै नुयैबायदि मानो आंनाव सोंहरफ्लादों? नों बेफोरखौ मिथिखादों, खोनाखादों, एक्स एनटिभि आदामोना हमगासिनो दं बेफोरबायदिखौहाय। होमबा दिनै आंखौ मानो नों बुंहरदों? नोंबोथ' हायोना, नोंबोथ' सासे बर' मानसि। नोंबोथ' हमै नोंबोथ' बेफोरबायदि भिडिअ खालामनानैहाय नोङो जिथुनाखि गाज्रि मावग्रा मानसि बिसोरखौनो हमनानै नोंनि भिडिअ'आवहाय नों आपल'ड खालामनानै होबानो नोंखौ सापर्ट खालामगोन, रायजो राजाफ्रा मदद खालामगोन। नोंनि कन्टेन्टफोर बानायनाय भिडिअफोर बानायनायफोरा मोजांबा नोंनि चेनेलफोरा बा साबसक्राइबारफोरा बांलांगोन, लाख खरल जालांगोन। नोंनि चेनेला
बांनाय नङा भाई नोंनि चेनेला थैलांगोन आरो नोंबो बारा गोबाव गैखाला नोंबो थैसिगोन आंनि आखाइजोंनो आं नोंखौ ओरैबायदि गोदागोन सैमा अमाफोरनो रानस्रावजोबना होगोन आं मिथिबाय इन्टारटेनमेन्ट फंबाया मा बुंदों आं बिनि ससे भिडिअ क्लिप होगोन आरो जोंनि हिमांशु भाई नैबेबो बेखौ मा बुंदों बिनि भिडिअ ससेबाबो आं क्लिप होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आं स्क्रिनाव होगासिनो आबो जोंथावा बा मिनिथावाबो आरोना ओरैबायदि माने मैखोम होनाय मुंनि सासे सेंग्रा दं आरोना रायजोफोर माने अनेक सेंग्रा सिख्लाफ्रानो बेखौ सिनायखायो माने सिनायो नामावल' सिनायो आरोना मैखोम होननानै दा बिनि रियेल नेमा मैखोमबो नंगौना नङा दा मानसियाथ' अनेक जायगानि बुंनानै लायो आरोना रायजोफोर बा क'क्राझार टेङापारानि बबेबा चिरांनिनो बबेबा उदालगुरिनिनो माने अनेक जायगानि बुंनानै लायो आरोना गावखौ खिन्थु बे मानसिया गावनि रियेल पिक मालाबाबो दोना आरोना बे गावनि खोनाखाबायना इन्टारटेनमेन्ट फंबाया मा बुंदों बिनि बिसय आरो जिथुनाखि हिमांशु भाई नैबे हिमांशु भाईनिखौबो खोनासंबानो जाबाय आङो स्क्रिनाव होगासिनो दा बे भिडिअ आंखौ दमबो चेलेन्ज लाबावदों इयाव मा होनदों बे डिमासु ब्लग नामा बर'मानि आंनि भाइरेल होनायखौ हमथाग्रा अके मिनिनोसै आं बे इउटुब फेसबुकआबो नोंस्रा नोमानि नोमफानाय नङा आंनि बिमा बिफानिबो नङा मिथिबाय भाइरेल होदा आंनि गोसो डिमासु बर' अब्ला बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ लोगोफोर बा रायजोफोर बे मानसिया थांनानै थानायनिफ्राय थैनायानो साबसिन बेफोरबायदि मानसिखौ जोंनि बर' हारियाव दोननो नाङा बर' समाजाव दोनोबा समाजा गुबुंले जायो मा खालामनांगौ नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरबानो जाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बर' हारिनि जै